सारा आसामखौ बिथांमोना नायो सारा आसामनि जौगानाय सारा आसामनि पलिटिकल ससियेल रांखान्थि राजखान्थि समाज जौगानायनि बिथिं नायनायनि थाखाय जोंबो सानदों जे मालाबा बिथांमोना बे बिथिंफोरखौ लानानै गोख्रैनो थांखि लागोन आरो जोंनि लुबैनाय आरो हास्थायनाय बायदि एसपिरेसन बायदि मावफुंनानै होगोन। आं बेखायनो गोलाव बुंनो लुबैयाखै रायजो राजा नोंथांमोन भारतनि पार्लियामेन्टनि बिसायख'थिया दिनै आरो गाबोननि गेजेराव एनाउन्स जागोन जों बयबो मिथिगौ माला मा टाइमाव जायो किन्तु गोख्रैनो जागोन। बे एनाउन्सआ जायोब्ला गामि सोसनदेरनायनि खामानिया एसे 2-3 मास थाबथानो हागौ किन्तु जों जिरायनानै थानाय नङा। गोबाङानो साननो हानाय 41ल' गामि हाबबाय 41 खान गामिनि रायजो राजाफ्रा दिनै फैबाय जोंनि गामिया हाबगोन ना हाबा साहानि गामिया हाबगोन ना हाबा खोलाहानि रेभिनिउ गामिया हाबगोन ना हाबा जोंनि एजेन्डाया क्लियार मेक्सिमाम पसिबिलिटि जेसेबांसिम जों हायो जोङो गासैबो नारसिननानै प्रेसार आरो बार्गेनिं टेक्टिक्सनि गेजेरजों खामानि मावलांगोन आरो एबसुआ जातिनि सार्थनि बादै जोंहा खुनु सार्थ गैया आरो बे सार्थखौ लानानै नोंथांमोननि गामि सोसननांगौनि थाखाय जोङो खामानि मावलांगोन। दा बेखायनो रेभिनिउ ओनसोल फरेस्ट ओनसोल जिखिनि आद्रा जानानै दङ 19 खान गामिखौ कन्टिगुवास मेनाराव गोलावबो सोनांगोन साहानिखौबो नायनांगोन खोलाहानिखौबो नायनांगोन आरो बेखौ बिटिआर 6 सिडुलनि एडमिनिस्ट्रेसनाव कन्टिगुवास खालामनानै गहपुरसिम सिमुलुगुरिसिम जौगानायनि हाबाफारिया दिनैनि उननिफ्राय बे जागायसिगोन होननानै आंहा आत्मबिश्वास दङ। कारन स्पेसियेलि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै बेयाव बाहागो लानानै माखासे खामानि सरकारि खामानिखौ बिथाङा मावदों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 19 खान गामि सोनांगौ आद्रा थानाय गामिखौ 100, 150, 200, 300 फेस मेनाराव फोसावनांगौ आरो बेखौ केबिनेट एप्रुभेलनि गेजेरजों रायजोपालनि नटिफिकेसन होनांगौ। बे अबजेक्टिभखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा कन्टिनिउवासलि खामानि मावलांगोन आरो जोङो प्रेसार ग्रुप रायजो राजानि जातीयनि आफाद हिसाबै जों खामानि मावलांगोन बियो माने क्लियार। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जोंहा गामि सोनायजों लोगोसे जोंनि हा हु होनायनि बाथ्रा फरेस्ट राइट एक्ट 2006 10 मार्चआव दाख्लैबावै हग्राजुलियाव आयनाजुलियाव आसामनि मन्त्रि ढेकियाजुलि समस्तिनि एमएलए अशोक सिंघाल आरो जोंनि एबसुनि खावलायनाय बायदि आंबो बाहागो लादों। बे खालि 1200 सारि परियालनो होनाय जादों। सनितपुर आरो बिश्वनाथाव 2020 एकर्डनि उनाव आसामनि गिबि मन्त्रिखौ खावलायनायनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा सनितपुरनि डिसि बिश्वनाथनि डिसि बे डिसि बिथांमोनखौ मेल मिटिं लिंनायनि गेजेरजों आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ सम सम बिथांमोनखौ खबर लानायनि गेजेरजों गिबि मन्त्रिखौ नारसिननायनि गेजेरजों दिनै जोंनियाव जि हिसाब दङ जि खामानिया आगोलाव सम्भब जायाखैमोन 10,614टा परियाला दासिम 2020 एकर्डनि उनाव जि आयना 2006आव जादोंमोन किन्तु 2020 एकर्डनि उनावसो 5.3 बे दफा बायदियै दिनै 10,614 परियालनो हा होनाय खामानिया कमप्लिट जाबाय आरो बे जोंनि मोनसे गिदिर देरहानाय। मालाबा गामि सोनायनि बाथ्रा बुङोब्ला सरकारा बुङो गामिखौ सोगोन किन्तु गामिया एफआरसिआव हाबदोंना हाबाखै गामिया रेभिनिउ भिलेजआ नांजाबनाय नंगौना नङा रेभिनिउआ सुबाना कमप्लिट रेभिनिउ बर' ट्राइबेल पपुलेसना बेसेबां फरेस्ट भिलेजनि पपुलेसना माबायदि ट्राइबेलनिया मालाबा सोङो जे एफआरसिआ गामिया हाबबायना हाबाखै किन्तु मानगोनां नोंथांमोन जोङो मालाबा बेफोरखौबो जोङो एसे एनै एडजास्ट खालामबोदों आरो खालामनानै जायफोर हाबाखैमोन बिसोरखौबो सोनायनि थाखाय जोङो खामानि मावबोदों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिआरआव 19,000नि बारा 26,000नि बारा माने एफआरसि एरियानि हा होनाया जाबाय बेबो 2020 सननि उननि बाथ्रा जथेस्थ' मेक्सिमाम लेभेलनो लेन्ड राइट होनायनि खामानिया दिनै एकर्डनि उनाव
एकर्डनि सार्थ एकर्डनि स्पिरिटजों दाजानाय प्रमोद बर'नि सरकार आरो गबिन्द बसुमतारीनि सरकार बे सरकारनि गेजेरजों जादों आरो मोजां खामानिखौ सरकारखौ धन्यबाद होनांगोन क्रेडिट होनांगोन बबेबा जुदि लेप्स थादोंबा बबेबा जुदि गोरोन्थि जादोंबा रायजो राजाया आसि दिन्थि